रनाय 5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय PM किसान सन्मान निधि योजना स्किमनि 19थि इनस्टलमेन्टनि मोस्ट इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैदों। गोबां खेतियकफोरनि नैबे PM किसाननि 18थि इनस्टलमेन्ट दाख्लैबावै सोबाय 5 अक्ट'बराव बे 18थि इनस्टलमेन्टनि 2000 राङा गोबां खेतियकफोरनि बेंक एकाउन्टसिम फैयाखै। नोंथांमोना बे रांखौ 19थि इनस्टलमेन्टआव जाय बिथांमोननियाव राङा हाबासै नोंथाङा बे 19थि इनस्टलमेन्टआव रांखौ बोरै मोनहैनो हागोन जोङो बेफोरनि आपडेटखौ नायगोन। नोंथाङा मा खामानि मावनांगोन लोगोसे मोस्ट इम्पर्टेन्ट आपडेटआनो जाहैबाय PM किसाननि मबाइल नाम्बार आपडेट। गोबां खेतियकफोरा दासिमबो गावबा गावनि PM किसानाव नैबे मबाइल नाम्बारखौ आपडेट खालामनानै लायाखै। मबाइल नाम्बार आपडेट खालामनाया मेन्डेटरि जानानै फैदों। जुदि नोंथाङा मबाइल नाम्बारखौ आपडेट बानाया अब्ला नोंथाङा PM किसाननि नोंथाङा स्टेटास बायदि खामानि बायदि आपडेटखौ नोंथांमोना मिथिनानै मोननो हाया। नोंथाङा जुदि मबाइल नाम्बारा गोमानानै दं, चेन्ज खालामनो सानदों बा गोदानै एड खालामनो सानदों, नोंथाङा बेखौ मबाइल फनजोंनो बोरै अनलाइन आपडेट खालामनो हागोन जोङो बेनि प्रसेसखौ नायगोन। आरो जाय बिथांमोना गोदानै PM किसान सन्मान निधि योजना स्किमाव एप्लाइ बानायनो होननानै सानबाय दं, नोंथांमोननो नैबे PM किसान सन्मान निधि योजना स्किमखौ एप्लाइ बानायनो मा डकुमेन्ट नांगोन आरो नोंथाङा बेखौ बोरै इजि प्रसेसआवनो एप्लाइ बानायनानै नोंथाङा 2000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन जों बेफोरनि आपडेटखौ नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नैबेयाव PM किसाननि ससियेल मिडिया एक्सआव मोनसे आपडेट होनानै होदों PM किसाननि एप्लाइ बानायनायनि। नैबेयाव इजिसिन एप्लाइनि प्रसेसआनो जाहैबाय नोंथांमोना नुनो मोनदों CSE सेन्टार। नैबे CSE सेन्टाराव थांनानै नोंथांमोना इजियावनो गावबा गावनि सकनि नैबे CSE सेन्टाराव थांनानै इजियावनो PM किसानखौ एप्लाइ बानायनो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव एप्लाइ बानायनो मा डकुमेन्ट नांगोन नैबेयाव लिरनानै होदों डकुमेन्ट मोननैसो डकुमेन्ट। बे डकुमेन्टआ जुदि नोंथांनाव थायो अब्ला नोंथाङा बेयाव इजियावनो एप्लाइ बानायनो हागोन। नैबेयाव नोंथांनो आधार कार्डनि गोनांथि जागोन आरो हानि नैबेयाव नोंथांनो लेन्ड हल्डिं बा खाजोना रसिद बे मोननै डकुमेन्टखौ नोंथाङा लांनांगोन। आरो नैबेयाव नोंथांनो बेंकनि पासबुक नांगोन आरो मबाइल नाम्बार आधारजों लिंक थानाय जानांगोन। अब्लानो नोंथाङा इजियावनो PM किसान सन्मान निधि योजना स्किमखौ एप्लाइ बानायनानै नोंथाङा बेनिफ्राय 2000 रांखौ मोननो हागोन। जुदि नोंथाङा एप्लाइ बानायनो सानदों दाबो नोंथाङा एप्लाइ बानायनो हागोन नैबे CSE सेन्टाराव थांनानै। आरो जुदि मबाइल फनजों एप्लाइ बानायनो सानदों आं बेनि नोंथांमोननो मोनसे थाबैनो भिडिअ लाबोबाय दं। जुदि नोंथाङा मबाइल फनजों एप्लाइ बानायनो सानदोंब्ला दानिया नोंथाङा रोखा जाबाय। जाय बिथांमोना एप्लाइ बानायनो सानदों नोंथांमोना नैबे CSE सेन्टाराव थांनानै इजियावनो PM किसान सन्मान निधि योजनाखौ गोदानै एप्लाइ बानायनो हागोन। दानिया जोङो नायगोन PM किसानाव दाख्लैबावै 5 अक्ट'बराव जाय बिथांमोना रांखौ मोनासै, दा नोंथांमोना नैबे 19थि इनस्टलमेन्टआव रांखौ मोननो थाखाय नोंथाङा मा खामानि मावनांगोन आरो राङा नोंथांनियाव मानि थाखाय हाबाखै जोङो बेफोरनि आपडेटखौ नायदिनि। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गावबा गावनि इलिजिबिलिटि स्टेटासाव नायनांगोन। नैबे मोनथाम सिस्टेमा जुदि एक्टिभ गैया बेबायदि राइट सिन खोथायाखै अब्ला नोंथांमोननि बेंक एकाउन्टसिम राङा फैयाखै। नैबे मोनथाम जुदि स्टेपआ बेयाव राइट सिन खोथैदों अब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा फैदों। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों लेन्ड शेडिंआ बेबायदि एस खोथैनांगोन आरो EKYC आरो नैबेयाव आधार बेंक एकाउन्ट शेडिं बे मोनथाम स्टेपआ नोंथाङा नैबेयाव नायना लानांगोन बियो राइट सिन बेबायदि येस खोथैनो थारनांगोन अब्लासो नोंथांमोना PM किसाननि रांखौ मोनगोन। बे मोनथामनि गेजेराव बबेबा मोनसे जुदि न' जानानै थायो अब्लाबो नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। बे मोनथामा बेबायदि राइट सिन खोथैथारनांगोन। बेखौ नोंथांमोना माबायदि नोंथाङा बेखौ बोरै एक्टिभ खालामना लानो हागोन जोङो बेनि आपडेटखौ दानिया नायदिनि। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि लेन्ड शेडिंआ जुदि न' जानानै दं अब्ला नोंथाङा बेखौ नोंथांनि हानि प्रमान पत्रखौ नोंथाङा होनानै नोंथाङा बेखौ इजियावनो बेबायदि एस खालामना लानो हागोन। आरो EKYC आ जाहैबाय नोंथांनि आखाइनि फिंगारप्रिन्ट बा नोंथाङा दानिया बेखौ मबाइल फननि मददैबो फेस अथेन्टिकेसन फिचारजों नोंथाङा बेखौ एस खालामना लानो हायो। EKYC नोंथाङा CSE सेन्टाराव थांनानै नैबे EKYC खौ होनांगोन। आरो मेन प्रब्लेमानो जाहैबाय नैबे आधार बेंक एकाउन्ट शेडिं स्टेटास बेनो जाहैबाय आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक दंना गैया
नोंथाङा बेखौ नायनांगोन। गोबां मानसिफोरनिया नैबे प्रब्लेमनि जाहोनावनो राङा हाबाखै। नोंथांमोना आगोलाव जुदि बानायदों आधारजों बेंकजों लिंक, नाथाय बेयो इनएक्टिभ जानानै थायो। नोंथाङा बेखौ एक्टिभ दंना गैया नोंथाङा बेखौ चेक खालामना नायबानो जाबाय। जुदि चेक गैया अब्ला नोंथाङा थाबैनो बेलेग नोंथाङा बेंक एकाउन्टजों नैबे आधारजों लिंक खालामनानै लाबानो जाबाय। नैबे येस जागोन आरो नोंथाङा रांखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय जाय बिथांमोना दाख्लैबावै 18थि इनस्टलमेन्टआव रांखौ मोननो हायाखै, नोंथांमोना नैबे मोनथाम सिस्टेमखौल' चेक खालामना नायबानो जाबाय आरो नोंथाङा बेखौ थाबैनो खामानिखौ मावना लाबानो जाबाय। नोंथांमोना बे नोंथांनि स्टप जानाय फैसाखौ नैबे 19थि इनस्टलमेन्टआव नोंथांमोना मोननो हागोन। दानिया जोङो नायगोन PM किसाननि मबाइल नाम्बारखौ नोंथाङा बोरै आपडेट बानायनो, जोङो बेनि प्रसेसखौ नायगोन। जोङो नायग्रोनि दिनै नैबे PM किसाननि मबाइल नाम्बारखौ बे पर्टेलाव नोंथाङा बोरै आपडेट बानायगोन, जोङो बेनि प्रसेसखौ नायगोन। गिबियावनो नोंथाङा बेयाव नैबे पेजाव फैग्रोनांगोन। बे पेजनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा भिडिअनि गाहायाव लिंकआव थुबाथाय नैबे पेजाव फैनो हागोन आरो नोंथाङा गुगोलाव बे pmkisan.gov.in बेखौ सार्च खालामबाबो नोंथाङा नैबे PM किसाननि मेन पर्टेलाव हाबनानै नोंथाङा बेयाव खामानिखौ मावनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव मबाइल नाम्बारखौ जुदि नोंथाङा आपडेट खालामनो सानदों, नोंथाङा नैबे अपसनाव थुनांगोन। नैबे आपडेट मबाइल नाम्बार नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होनांगोन। आं दानिया बेयाव क्लिक खालामना होबाय बेबायदि। दानिया बेयाव नोंथाङा बेयाव अपसन नुनो मोनदों नोंथाङा मबाइल नाम्बार बेयाव आपडेट खालामनायनि। नैबेयाव नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबे रेजिस्ट्रेसन आरो नैबेयाव आधार कार्ड होनानै नोंथाङा बेयाव गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ आपडेट खालामना लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा जुदि रेजिस्ट्रेसन नाम्बार दं PM किसाननि नैबे बक्सआव बहायनांगोन आरो जुदि नोंथाङा रेजिस्ट्रेसननि सोलायै नोंथाङा जुदि आधार कार्डखौ होनानै बेयाव पर्टेलाव नोंथाङा मबाइल नाम्बारखौ आपडेट खालामनो सानदों, अब्ला नोंथाङा नैबेयाव आधार कार्डनि नैबे बक्सआव टिक खालामनांगोन। नैबे बक्सआव टिक खालामबानो जाबाय आरो नोंथाङा नैबेयाव आधार कार्डखौ नैबे बक्सआव बहायबानो जाबाय आरो नैबे केपसाखौ नैबेयाव बहायबानो जाबाय। आरो जुदि नोंथांनियाव नैबेयाव रेजिस्ट्रेसन नाम्बारा गैया, अब्ला नोंथाङा नैबे नाउ इउआर रेजिस्ट्रेसन नाम्बाराव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव इजियावनो रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बहननानै लानो हागोन। दानिया आङो बेयाव नैबे रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामबाय बेबायदि। दानिया आं बेयाव रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बेयाव बहायनोसै। जेब्ला नोंथाङा बे PM किसानखौ एप्लाइ बानायदोंमोन, बै समाव नोंथांनो बेयाव मोनसे रेजिस्ट्रेसन प्रभाइड खालामदोंमोन बे पर्टेलनिफ्राय PM किसाननिफ्राय, नोंथाङा बेयाव बहायबानो जाबाय। दानिया जोङो बेयाव बहायनानै जोङो नेक्स्ट प्रसेसआव थांनानै मबाइल नाम्बारखौ बोरै आपडेट बानायनो, जोङो बेनि प्रसेसखौ नायदिनि। दानिया आङो बेयाव रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बहायबाय आरो नैबेयाव केपसाखौ बहायबाय। दानिया नैबे सार्चआव थुनानै जोङो नेक्स्ट प्रसेसखौ जोङो नायदिनि। दानिया नोंथाङा बेयाव सार्चआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव नैबे बक्सआव नोंथाङा नैबेयाव टिक होनांगोन। नोंथाङा नैबेखौ फरायनो हागोन। दानिया नोंथाङा नैबे गेट आधाराव क्लिक खालामना होनांगोन। जों बेबायदि गेट आधाराव क्लिक खालामना होबाय। दानिया जोंनिया नैबे मबाइल नाम्बारजों आधारजों लिंक थानायाव मोनसे बेयाव OTP फैगोन। बेयाव OTPखौ सेन्ड खालामबाय बेबायदि बाथ्रा बुंदों। जों दा OTPखौ बहायनांगोन। नोंथाङा नैबे अकेआव क्लिक खालामना होबानो जाबाय बेबायदि। दानिया जोङो बेयाव आधार कार्डनि नैबेयाव OTPखौ नैबेयाव इन्टार खालामना होनांगोन। जोङो दानिया नै OTPआ जोंनिया फैबाय। जोङो दानिया बे OTPखौ नैबे बक्सआव इन्टार खालामनानै जों नैबे भेरिफाइ OTPआव जोङो क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया आङो बेयाव OTPखौबो बहायबाय। दानिया नैबेयाव भेरिफाइ खालामना होनोसै नैबे भेरिफाइ OTPआव। दानिया बेयाव क्लिक खालामबाय बेबायदि। दानिया जोंनिया OTPआ साक्सेसफुलि बेबायदि भेरिफाइ खिथिबाय। दानिया जों बे अकेआव नैबेयाव क्लिक खालामनांगोन बेबायदि। दानिया नोंथांनि बेयाव फार्मार डिटेल्स नोंथांनि डिटेल्सआ नैबेयाव नुगोन। आं बेखौ ब्लार खालामना दोनदों। नोंथांमोना बेयाव गावबा गावनि रेजिस्ट्रेसन नं, नोंथांनि फार्मारनि नाम, नैबेयाव मबाइल नाम्बार, नोंथांनि बेयाव मबाइल नाम्बारखौ आं एड बानायाखै। दा आं बेयाव बानायनो थाखाय बेखौ खुलिदों। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बार बेफोरबायदि नोंथाङा बेयाव डिटेल्सखौ नायना लाबानो जाबाय। आरो बे पेजखौ नोंथाङा बोखोनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों। नैबे इन्टार निउ मबाइल नाम्बार। नोंथाङा नैबे इन्टार निउ मबाइल नंआव नोंथाङा बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार, नोंथाङा माबे मबाइल नाम्बारखौ बे PM किसाननि पर्टेलाव नैबे पर्टेलाव नोंथाङा लिंक खालामनो सानदों PM किसाननि बे पर्टेलाव नोंथाङा बेयाव मबाइल नाम्बारखौ बहायबानो जाबाय आरो नैबे गेट OTPआव क्लिक खालामनानै जोङो होगोन बेयाव मबाइल नाम्बारखौ नैबेयाव लिरखांनानै जोङो दानिया जों बेयाव मबाइल नाम्बारखौ बेयाव इन्टार खालामनानै नैबे गेट OTPआव क्लिक खालामना होनोसै। आं दानिया बेयाव मबाइल नाम्बारखौ इन्टार बानायबाय आरो नैबे गेट OTPआव क्लिक खालामना होबाय बेबायदि। दानिया जोंनियाव मोनसे OTP फैबावगोन बे मबाइल नाम्बार होनायाव। नै मबाइल नाम्बाराव जोंनियाव मोनसे OTP हरबाय सेन्ड। नै OTPआ जोंनिया फैबाय। दानिया जों OTPखौ नैबेयाव होनानै नैबेयाव भेरिफाइ खालामना होगोन। दानिया जोंनिया OTPआ फैबाय। जों OTPखौ नैबे बक्सआव बहायबाय।
दानिया नोंथाङा नैबेयाव नुदों भेरिफाइ अटिपि नोंथाङा बे भेरिफाइ अटिपि आव क्लिक खालामना होनांगोन बेबायदि दानिया जोंनिया मबाइल नाम्बारा बेबायदि साक्सेसफुली आपडेट जाबाय नोंथांमोना दानिया नोंथाङा नैबे गाहायाव मोनसे अपसन नुनो मोनदों नैबे क्लिक फर आपडेट मबाइल नाम्बार नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय दानिया नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों इउर मबाइल नाम्बार साक्सेसफुली आपडेट बेफोरबायदि नोंथाङा सिम्पल स्टेपाव नोंथाङा भिडिअखौ नायनानै बेफोरबायदि स्टेप बाय स्टेप नोंथांनि PM किसाननि मबाइल नाम्बार जुदि नोंथाङा एड बानाय जायाखै बेयाव नोंथाङा मबाइल नाम्बारखौ एड बानायनानै लाबानो जाबाय नोंथाङा बेयाव मबाइल नाम्बार एड बानायबा गोबां नोंथाङा बेनिफ्राय आपडेट मिथिनो हागोन आरो इयुनावबो बेखौ गोनांथि जागोन मबाइल नाम्बारखौ दानिया गोबां जोङो खामानियाव नांगौ जायो मानो होनोब्ला मबाइल नाम्बारनि जोहैसो गोबां जोङो आपडेटखौ मिथिनानै मोननो हायो